कलबारि खुमगुरियाव मोनसे धरनानि हाबाफारि लानाय जाबाय। बे कलबारि खुमगुरि एरियानि गासै 17थासो गामिफोर दङ। बर', राजबंसि, राभा, ओमफ्राय लोगोसे माने जनता कलेजनि छात्रफोर आरो लोगोसे बे जायगानि कमिटि। दा बेयाव जे धरनानि हाबाफारि लादों बिनि खारनखौ जोङो गोबां समाव बुंबोनाय जाबाय। बे जायगायाव मोनसे माने पल्ट्रि फार्म खालामदों। दा बे पल्ट्रि फार्मा जोबोद गाज्रि मोनामो। बे जायगायाव माने जायगानि रायजो राजाफोरखौ मोजां हां लानो माने होआखिसै। मोजां हां लानो हाया। बे जायगायाव बाहेरायाव ओंखारब्लानो बिराद मोनामनाय, न' सिङावबो मोनामनाय। एखमबा ओंखाम जानाय समावबो माने बिदि मोनामनाया थाङो। ओंखाम जानाया बन्द' जानो गोनां जायो। ओमफ्राय माने रायजो राजाफ्रा खामानि मावै दामै बिफां सायाव जुदि बार लादोंब्ला बिफां सायावबो बार मोना माने मोनामनो थाखायनो। आरो लोगोसे जनता कलेजनि जानाय छात्रफोर बिसोर ओरैबायदि प्रब्लेम जाबाय। बिसोर दा दिनै बे कलेजाव एखमबा समाव बिसोर माबा मोनसे खामानिनि थाखाय माने बेयाव ज' जायोब्ला मोनामनायजोंनो माने फोरसा फोरसि जायो। हस्टेलाव ओरैबायदि गाज्रि गाज्रि माने मोनामहैनाय। बिसोरो अन्तत रुमावनो बिसोरो माने अगरबाति सावनानैसो थायो। बे बाथ्राखौ दिनै बे जनता कलेजनि छात्र छात्रिफ्रा फोरमायबाय। गथिखे बे माने दाउ फार्मा जोबोद माने जोंनि थाखाय बिसाक्त' मोजां नङा। बेखौ उथायनांगौ आरो बेखौ बन्द' खालामनो थाखाय जों जावले जावले मेम'रेन्डाम होदों। बेखौ 2025आवनो बेखौ बे जायगानि रायजो राजाफ्रा उथायनांगौ होननानै कमप्लेन खालामदों। होमब्लाबो दिनैसिम माने सरकारा बिटि सरकारा गुरुत्त' होआखै। दा जोंबो माने बिटि सरकारनाव मेम'रेन्डाम होबाय, डिसिनो मेम'रेन्डाम होबाय। जोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिनि बेनोबो होबाय, पलिउसन बर्डनोबो होनाय जाबाय, भेटेरिनारि डिपार्टमेन्टबो होनाय जाबाय। दा खिन्थु बिथांमोना मानो दिनैसिमबो खबर लायाखै जों दुखु मोनदों। मा जे जोंनि सरकार बियो जोंनि सरकारा जोंनि रायजो राजानि दुखु सुखुखौ जुदि खोनासंनो रोङाब्ला होमबालाय जोंनिथो मारै सरकार जानांगौ बेलाय। जोंनि आइ आफा दुखु सुखु जादोंब्ला, आइ आफाया गोरिब गुन्द्रा जुदि खैदां खैफोद जादोंब्ला बेफोरखौ जों सरकारा खबर लानांगौ। जोंथ' बेखौ लुबैयो। आरो जोंनि माने सोमोन्दोआनो आइ आफा रायजो राजाजोंसो। आइ आफा रायजो राजानि सुखु दुखुआनो जोंनि सुखु दुखु, गोरिब गुन्द्रानि निदान खैफोदानो जोंनि निदान खैफोद। बेबायदि साननायजों जुदि जोंनि बिटि सरकारा जुदि एसेबो जुदि खबर लायाब्ला, एसेबो खोनासङाब्ला, एफा गिदिर दिनै खैफोदाव दं बे जायगानि रायजो राजाफ्रा। 17था गामिया दिनै एफेक्ट जाबाय, मोनामनानै थानो हालिया। जनता कलेजनि छात्र फरायनो हालिया। आरो बे खुमगुरि माने एम इ स्कुल दं, बेनि गथ'फोरखौ फरायनो हालिया। माने खुगा खाथेबायनानैसो फालिजों मुथुबायनानैसो दिनै क्लास खालामनो गोनां जाबाय। मास्टारफ्राबो मोजां माने क्लास खालामनो हालिया। बेबायदि अबस्थायाव दिनैसिमबो जुदि रायजो राजाया कमप्लेन होनायनि उनाव बिटि सि सरकारा एसेबो खोनासङाब्ला बेथ' अननाय जागोन। बियो बिटि सरकारा मुगैजागोन, गाज्रि मोनजागोन। दाथ' रायजो राजाफ्रा बे जायगानि रायजो राजाफ्रा दिनै गाज्रि मोननाया फैगासिनो दं। मानो जोंनि सरकारा मानो खबर लाफायाखै दासिमलाय? मानो खोनासङाखै? खबरथ' लाफैनांगौ खमसे खम। मा जामारदों बेथ' गिदिर बाथ्रा नङाना। दिनै बिटि सि सरकारा बे जायगानि माने गावसिनि पार्टिनि मानसिफोरखौबो लिंहरनानै रायलायनो हायो मा जामारदों। आरो गावसोरनो फैनानै बेयाव खबर लाफैनो हायो मा जामारदों। नों खबरबो लाफैया, गावनि पार्टि मानसिबो रायलाया, ओरैनो मेम'रेन्डाम होब्लाबो खोनासङा। मा जागोन बेलाय? अब्लाथ' बिदिबा रायजो राजा दलद थानाय नङा। आन्दलनाथ' जागोन, गिदिर आन्दलन जागोन। थाल लानाया मोजां। रायजो राजाफ्रा बे जायगानि रायजोफ्रा खुद्रिबाय, बोराबबाय आरो गिदिर आन्दलन जागोन होननानै बे जायगानि रायजोफ्रा बुंबाय। आन्दलना जालांसिगोन, गोब्राबनिफ्राय गोब्राब आन्दलन। आरो बे आन्दलना जुदि गोब्राबनिफ्राय गोब्राब जालांब्ला बे बिटि सि सरकारनि इमेजआ, BPF हान्जानि इमेजआ थानाय नङा, मोजां जानाय नङा। साबधान जानाया मोजां। आरो रायजो राजाया देरसिन, रायजोनिफ्राय देरसिन जेबो गैया। आरो जोंनि थाखायबो जोङो पार्टिखौ देरसिन साना, रायजो राजाखौनो देरसिन सानो। आरो रायजो राजानि बादै जों खुनु जेबो खामानि मावनो हाया। ओंखायनो जों रायजो राजाखौनो देरसिन साननानै रायजो राजानि सुखु दुखुआव जों लोगो लाफानानै आन्दलनाव जों बाहागो लाफैगोन। जों माने सहाय खालामगोन। आरो दा मोनसे बाथ्रा जादों माने बेयाव साननो गोनां बाथ्रा, बे जे माने बे खुमगुरि कलबारिनि जायनाखि हा 100 बिगा हाखौ जे माने AIADC होबाय, बेखौ माबायाव 2007आवनो BPF सरकारनि जायनाखि नेताफोर हाग्रामा महिलारिमोन बिसोरनो होखादों। माने DIC नो होदों आरोखि। दा DIC नो होनायनि उनाव बेयाव जेबो DIC खामानि मावाखै, जेबो गैया जायाखै, जेबो बिसोर माने एक्टिभिटिस गैयामोन। खिन्थु नै 2020 उनाव आरोबाव माने UPPL सरकार फैनायनि उनाव UPPL सरकारा बेयाव इन्डास्ट्रि माबा खालामफैदों। आरो दाउनि फार्माबो बिसिनि दिनाव जादों। बे 2020निफ्राय जादों आरोखि। दा सरकारा जिखि फैया UPPL बा BPF रायजोनि जुदि खथि जादोंब्ला बेखौथ' जोङोथ' माने गावजों गाव दाय होलायनानैथ' जानाय नङाना। जों बेखौ थाबनो बन्द' खालामनांगोन। बेखौसो जों लुबैदों।
दा दिनै मा जाबावखो आरोबाव बे AIIDCनो जा हा लाबाय 100 बिगा हाखौ जा आसाम इनफ्रास्ट्राक्चार इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट कर्प'रेसन बे हाखौ जेराव मोनथ्रा BTC 6 शेड्युलनि हाखौ नोङो आसामनि माने इन्डास्ट्रि कर्प'रेसना बोरै मोननांगौलाय मोना बेबो बेआइनिफ्राय बे हा लाबाय आरो दिनै बेआइनिफ्राय बे हा लाबाय आरो बे आसाम इनफ्रास्ट्राक्चार इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट कर्प'रेसना मा जाबावखो आरोबाव दिनहाटानि मोनसे सेथिया ग्रेन मिलजों माने लिजआव माने कन्ट्रेक्ट होबावबाय लिजआव माने बिसोरनो हगारबावबाय दिनहाटानो ग्रेन मिल माने राइस मेनुफेक्सारिं मिल आरोखि बियो दा 60 बोसोरनि थाखाय बेखौ लिजआव हगारबाय दा 60 बोसोरनि लिजआव हगारनानै बिसोरो बोसोराव 4 लाख बिसोर माने फैसा लायो बे माने माबाया AIIDCआ दा आसरित बाथ्रा बेनो जाबाय आरोखि हाया जोंनि BTCनि हा बियो जोंनि रायजो राजानि हा बे हाखौ दिनै BTCआ जेबो खबर गैया जेबो खबर मोना बाहेरा भारा बे हाखौ नै AIIDCआ लानानै दिनै बाहेरा भारा कन्ट्रेक्ट खालामबाय माने दिनहाटानि बे ग्रेन मिलजों बिसोरनो माने लिजआव होबाय 60 बोसोरनि बोरै होनो हाखो बेथ' आसरित बाथ्रा बे दा जोंनि मेगना दंना गैया जोंनि लिडारफ्रालाय मेगन गेवना गेवाखै जोंथ' जावले बुंगासिनो दं मेगना जुदि गेवायब्ला खोनाबायब्ला दिनै मानो सिरि थादों फालाय मानो खबर लाफायाखै मानो बिनि बेबस्था लायाखै फालाय लानांसिगौना माबोरै जोंनि BTC हाखौ बोरै मोनलाङो बे 6 शेड्युल एरिया हाखौ नोङो AIIDCनोबो होनो हाया नोङो आरो AIIDCआ आरोबाव बे हाखौ गावनि गोसोबादि BTCखौ बाद होनानै नों बबे दिनहाटानि बे ग्रिन मिलजों बोरै एग्रिमेन्ट खालामनो हायो बोरै हायो बेलाय बे इलिगेलथार बेखौ गोसोबा BTCआ गाबोननो बेखौ थाला बन्द खालामनो हायो दा जोङो बेखौ जोंबो रायजो राजाफ्रा बेखौ गोसोब्ला थाला बन्द खालामनो हायो खिन्थु जोङो डेम'क्रेटिक भाबै जोङो जोंहा सरकार दं जेब्ला सरकारखौ जों बुंगोन सरकारा मावथों होननानै जों बुंगासिनो दं खिन्थु सरकारा जुदि जेबो मावथ्राबा खिन्थु सरकारा जेबो मावबा जोंहा उफाय गैया जागोन रायजो राजाफ्रा जों बेबस्थाखौ लानांगोन बाध्य जागोन जोंथ' बिदि मोसौ बादि बेयाव माने दाउखि माने मोनामजानोथ' जों हायाना जोंनि सरकारा मा जोंखौ दाउखि मोनामजाग्रासो खालामो नामा जोंनि सरकारा बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिखौ नायनो ना नोंसोरो बेखौ माने डेभेलपमेन्ट नामाव इन्डास्ट्रिनि नामाव बे गोरिब गुन्द्रानो दाउखि मोनामजानाय गिसाव गोफोन मोनामजानाय बेखौ खालामनो फालाय बेखौ सरकारा थाब बेबस्था लानांगौ आरो बेखौ बेबस्था लानो रोङाब्ला सरकारा खिन्थु बे सरकारा जोंनि सरकार नङा होननानै बुंजागोन सरकारा जाथिनिसो सरकार रायजोनिसो सरकार आरो बे रायजोनि सरकार जानांगौआ रायजोनि जुदि बिपद आफदखौ खैदां खैफोदखौ जुदि खोनासङाब्ला बे सरकारा खुनु दिन रायजोनि सरकार जानो हाया दा ओंखायनो जोङो जावले खावलायदों जाहाथे दानि हाग्रामा सरकारा थाबैनो इमिडियेट माने बिनि बेबस्थाखौ लायो सार पल्ट्रि फार्मा गमामायैनो जुदि बन्द जायाबा बे माने पल्ट्रि फार्मा बन्द जायाब्ला जोङो बारा गोबाव नेनाय नङा टाइमखौ जों गोबाव होआ बे जों सप्ता खनसे नङाबाबो जों प्रग्राम लागोन आरो बे प्रग्रामा ओरैबायदि जरदारनिफ्राय जरदार जालांगोन जरदार जागोन बे समाव माने BPFनि नेताफ्रा दानि BTC सरकारा गावसिनि भुलखौ सुद्रायनायनि खाबुखौ बे सम मोननाय नङा बिसोरो खोमाना लागोन बिसोरो बे समाव खाबु थानाय नङा बिसोरा टाइमा बारग'गोन रायजो राजा जुदि बिराद बिखा बिख्लु हाबनानै गाज्रि मोननानै थायोब्ला बे समाव जेबो नुजाफैयाब्ला बै समा खिन्थु टाइमा बारग'लाङोब्ला खिन्थु बिसोरो बे समाव माने गावसिनि उनथा खालामब्ला बिसोर बारग'नाय नङा बिसोरो राहा मोननाय नङा बिसोरो बेनिखायनो आन्दलना जालांगोन जर जुलुमनो थाब माबा जुदि बन्द खालामाबा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगोन आं दिनै बेखौ फोसावनाय जायो आरो रायजो राजाफ्रा बिराद बयबो रेडि जों रायज्लायजोब्बाय रायजो राजाजों